फायबाय दिनै जों दागिया हातियाव कायसा जयनिं प्रग्राम जयनिं प्रग्रामाव फायबाय जोंनि बरमगोनां एमडिसि दिनै स्टिफामाथारि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट दिनै TWF नि सेक्रेटारि दावराते गुबुननि देशाव फायजाक दिनै नियाव पान्दानि बिसिंखै जों दिनै जागा 64 फेमिलिनि 164 voters दिनै बुबाग्रानि थानसानि लगे फायनानै बागै जे फायनाय रत्न जतन आनि हामजाक मा याफार अमाहायकेना जों बोसोरगांनि सामु जोंनि भिलेज कमिटि विधानसभा इलेक्शन जोंनि थांजाकनाय जे लामा कायसा ग्रेटार त्रिपुरालन आमनो पयतो खालायनो जोंनि त्रिपुरा हास्तिनि जत त्रिपुरा साराक दाबो बुबाग्रानो लगिरनानै बागै जायतो लायजाक आं कयनाय दिनै पान्दानि बिसिंखै जत त्रिपुरा सारकनो फायदि पार्टिनो तो जायगायाव जों बुबाग्रानो वाइसा लगिरियै जोंनि दफानो फिल खानि याप्रि सालायो हामबाय ब भिलेज नंगौ खाकिया बिसि दिनै जायगा पूर्वसिमना बिसि सिमिनो কোনো बिसिख्रै একটা बिसिनि प्रग्राम दिनै बोसकांनि भिलेज कमिउनिटि बोसला वाखं जातो आबो तो जों साइमान तो त्रिपुरा हास्तियाव ताबो जोंनि बुबाग्रानि जे फान बाय आस्तुखै त्रिपुरा सा थानसांमानि थिनांगो तेबो अमहाय जयनिं प्रग्राम प्रत्येकटा बिसिवनो खायनानि बागै रेडि खालायजाक जों ताबो जरा फायगान गाबोन रक साइमान गसकांगो डिस्ट्रिक्ट वाइज जे डेभलपमेन्ट फेमिली भिलेज कमिउनिटि আমলে তাহু जरा एक्सन का आबो तो डिस्ट्रिक्ट कमिटि हयते जों आजागा डिएम नो सिनि बरम सिनि डेपुटेशननि ब्लाइ रिखा आबो राज्यपालनि आरो सगिना परे आबो बर बिचार বিশ্লেষণ खामानि आबोलो बर स्टेट नानाय ओके सार नंनि नलेज भिलेज कमिउनिटि बुट उता दङ अबশ্যই मांनाय इनिया কোনো उपाय गैया আচ্ছা ঠিক আছে